खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। अमित शाहआ डिब्रुगड़खौ आसामनि नैथि खुंथायारि मिरु खालामनो थाखाय 1,715 कौटि रांनि हाबाफारि बेखेवो। आसाम पुलिसआ 9.2 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों, 3 हमजादों। जुबिन गार्ग थैनाय केसआव बिजिरसालिया दिनै जामिननि खावलायनायखौ थि खालामगोन। आसामाव चाइल्ड पर्नग्राफि दिहुननाय आरो फोसावनायनि दायाव सा 8खौ हमदों CID। 10 फेब्रुआरिनिफ्राय 7.6 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा आसाम बर्डनि आनजाद लिरगोन। 2 NDFB सोद्रोमाखौ जोबथेसालिनिफ्राय हगारबाय। दिल्लीयाव 12 बोसोर बैसोनि हौवासाखौ पार्कआव बुथारनाय जाथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। अमित शाहआ डिब्रुगड़खौ आसामनि नैथि खुंथायारि मिरु खालामनो थाखाय 1,715 कौटि रांनि हाबाफारि बेखेवो। इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा मैया डिब्रुगड़आव 1,715 कौटि रांनि जौगाखां मावथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारिनि थांखिया डिब्रुगड़खौ आसाम हादोरसानि नैथि खुंथायारि राजथावनि बानायनाय, दिसपुर, गुवाहाटीनि सायाव नारसिननायखौ खमायनाय आरो गोजौ आसामाव खुंथायखौ जौगाहोनाय। गुबै बाथ्राफोरा जाबाय 3 थालानि बिल्डिं, 9 थालानि MLA हस्टेल, 800 मासि गोनां अडिट'रियाम आरो रैखाथि खाबुजों लोगोसे 284 कौटि रांनि नैथि बिधान सभा कमप्लेक्सखौ बेखेवनाय। माल्टि डिसिप्लिनारि स्पर्ट्स कमप्लेक्स 238 कौटिनि गिबि खोन्दोखौ बेखेवनाय आरो नैथि खोन्दो 209 कौटिनि थाखाय बिथा गायसन्नाय, जेराव गोदान मुगानि सुबिदाफोरजों लोगोसे 30,000 सुबुंफोरसिम जिरायनो हानाय गोहो थागोन। जुनारफोरनि जोथोन आरो बिजिरसंनायखौ साबसिन खालामनो थाखाय 292 कौटि रांनि वाइल्डलाइफ हेल्थ एन्ड रिसार्च सेन्टार फोसावनाय। ब्रह्मपुत्र बेसिनाव दै बाना होबथानायाव मदद होनानै मोन 9 जिल्लाफोरनि मोन 15 दैब' हाखौ फोथांफिननो थाखाय 692 कौटि रांनि दैब' फोसाबफिननाय मावथांखि बेखेवनाय। कानिकार पेरेड ग्राउन्डआव जानाय बे हाबाफारियाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, MP, MLA आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। नैथि खौराङाव दङ। आसाम पुलिसआ 9.2 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों, 3 हमजादों। आसाम पुलिसआ ब्रह्मपुत्र आरो बराक हायेनाव फेग्रा मुवानि बेरेखा गोख्रों अपारेसन खालामदों। 30 जानुवारि 2026 आव 9.2 कौटि बेसेननि फेग्रा मुवा जब्द खालामदों आरो 3 सुबुंखौ खादों। चिरां जिल्ला ब्रह्मपुत्र हायेननि बिजिनी ओनसोलाव पुलिसआ 4.5 कौटि रांनि याबा टेब्लेटफोर मेथाम्फेटामाइन केफिन मिक्स जब्द खालामदों। काछार जिल्ला बराक भेलियाव बिबानगिरिफोरा मोन 85 जाथायफोरनिफ्राय 4.7 कौटि रांनि 947 ग्राम हेर'इन बोखांनो हादों। 2 दायनिगिरिफोरखौ चिराङाव आरो सासेखौ काछाराव हमनाय जादों। ड्राग्स नेटवर्कनि गोबां सोद्रोमाफोरखौ सिनायथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। जुबिन गार्ग थैनाय केसआव बिजिरसालिया दिनै जामिननि खावलायनायखौ थि खालामगोन। कामरुप मेट्र'पलिटान बिजिरसालिया जुबिन गार्ग थैनाय केसआव अमृत प्रभा महन्त आरो 2 रैखाथि हानजा नन्देश्वर बरा आरो परेश बैश्यनि जामिन आर'जलाइनि सायाव दिनै थिरांथा लागोन। बेनि सिगां दायनिगिरि श्यामकानु महन्तआ आयेनारि आरो गावारि जाहोननि थाखाय गावनि जामिननि आर'जलाइखौ बोखांना लाफिनदों। फारसेथिं गुबुन सासे दायनिगिरि सन्दीपन गार्गआबो गावनि उकिलनि गेजेरजों गावनि आर'जलाइखौ बोखांनानै लाफिनदों। फारसेथिं स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम SITआ गुबुन 3 दायनिगिरिफोरखौ जामिन होनो थाखाय खावलायहरदों। बे थांखिखौ जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैकिया गार्गआ हेंथा होदों। बिजिरसालिया गोरोन्थि बुजिनानै बायनाय फ्लेटखौ जब्द खालामनाय, बेंक एकाउन्टखौ फ्रिज खालामनाय आरो मेडिकेल आनजादनि खावलायनायजोंबो बिजिरगोन। गासै आयदानि बिजिरगिरि बिप्लब बरुवाया बिजिरगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ। आसामाव चाइल्ड पर्नग्राफि दिहुननाय आरो फोसावनायनि दायाव सा 8खौ हमदों CID।
क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट (CID) आ शुक्रबाराव फोरमायदों दि चाइल्ड पर्नग्राफि दिहुननाय आरो राननायनि दायाव रामाव खमैबो सा-8 सुबुंफोरखौ हमनाय जादों। CIDनि साइबार इउनिटआ गथ'साफोरनि आथोनारि गाज्रि बाहायनायनि कन्टेन्टखौ अनलाइन गोसारनायखौ होबथानो थाखाय गुवाहाटीजों लोगोसे गोबां जिल्लाफोराव मोनसे समन्वित अपारेसन खालामदोंमोन। गासै 8 दायनिगिरिफोरखौ उन्दै गथ'साफोरजों सोमोन्दो थानाय रोखा आयदा सोरजिनाय आरो राननायाव लोब्बा थानायनि थाखाय आथोनारि अपराधनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पक्स' आयेननि गुबुन गुबुन धाराफोरनि सिङाव दाय जाबसिननाय जादों। पुलिसआ मबाइल फन आरो गुबुन गुबुन इलेक्ट्रनिक आइजेंफोरखौ जब्द खालामो होनना मिथिनो मोननाय जायो। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव दुलु बरा, राजु दत्त, प्रियम हांदिक, हेमन्त कलिता, मिनहाज खान, आसान आली आहमेद, दिलवार हुसैन आरो बिश्वनाथनि सासे सिनाय मोनै सुबुंनि गेजेराव दं। केसआ दावगालांनायजों लोगोसे बिथांमोनखौ बिजिरसालियाव गथायनाय जागोन। गुबुन मोनसे खौरांआव दङ 10 फेब्रुआरिनिफ्राय 7.6 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा आसाम बर्डनि आनजाद लिरगोन। बे बोसोराव 7,60,000निबो बांसिन फरायसाफोरा आसाम बर्डनि आनजादाव जिरायगोन। मावख'गिरिफोरा जोबथा साखाफारा जानायजों लोगोसे फोसावो। आसाम हादोरसा फरायसालि सोलोंथाइ बर्डआ फोरमायनाय बादिब्ला थाखो 10 नि थाखाय गोजौ फरायसालि लिभिं सार्टिफिकेट (HSLC)नि आनजादा 10 फेब्रुआरि 2026 निफ्राय जागायगोन। बेनि उनाव थाखो 11 नि थाखाय हायार सेकेन्डारि (HS) जोबथा आनजादा 11 फेब्रुआरि 2026 निफ्राय जागोन। आनजादफोरा मोजाङै सोलिनो थाखाय बर्डआ थांनाय बोसोरनि रुजुनायाव आनजाद मिरुफोरनि अनजिमाखौ बांहोदों। जिरायनाय आरो सोंथि बिलाइनि लजिस्टिक्सजों लोगोसे गासैबो लाहार-फाहारखौ थि खालामनाय जाबाय। फरायसा आरो फरायसालिफोरखौ आनजादनि गासैबो नेम आरो समफारिफोरखौ मोजाङै मानिनो थाखाय बोसोन होनाय जादों। बर्डआ गासै फरायसाफोरखौ जाफुंसार जानो हामलायथि होयो मानोना बिथांमोनहा गावसोरनि सोलोंथायारि दावबायनायनि बे गोनांथार खोन्दोखौ जागायजेनगोन। 6थि खौरांआव दङ सानै NDFB सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय हगारबाय। नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि (NIA) नि नायबिजिरनायाव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (NDFB) नि सानै बारग' सोद्रोमा बिष्णु नार्जारी, जायखौ एन बेरेमा होन्नाबो मिथिनाय जायो, आरो अजय बसुमतारी, जायखौ बि बिश्वा होन्नाबो मिथिनाय जायो, बिथांमोनखौ नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि (NIA) नि नायबिजिरनायाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जाबाय होन्ना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिसोर गोबां बोसोरनिफ्रायनो जोबथेसालियाव दंमोन। बे जाथाया बड'लेण्ड ओनसोलफोराव नोजोर बोनो हादों, जेराव सुबुंफोरा थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। 7थि खौरांआव दङ दिल्लीयाव 12 बोसोर बैसोनि हौवासाखौ पार्कआव बुथारनाय जाथाय। सा-सानजा दिल्लीनि शास्त्री पार्कनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे 12 बोसोर बैसोनि हौवासाखौ खास्रि-बिस्रि बुथारनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला शुक्रबारनि फुंआव शास्त्री पार्क चौकनि साखाथियाव हौवासानि गोथै सह'खौ मोन्नाय जादों। बिथांखौ थाबैनो जगप्रवेश चन्द्र देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होन्ना फोसावो। थाखो 7 नि फरायसा बुथारजानाय सुबुङा खर' आरो मेगनाव जखम जानायजों लोगोसे गोबां गोब्राब जखम जादोंमोन, जाय मोनसे हिंसायारि गाग्लोबनायनि इसारा होयो। नायबिजिरनायाव पुलिसआ बे दायनि आन्दोआव बिथांनि लिभ-इन पार्टनारनि आखाइ दं होन्नानै सन्देह खालामदों, उनाव दायनिगिरिखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै दोनदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हौवासानि बिफाया सिगाङावनो थैदोंमोन आरो बियो गावनि बिमाजों थायोमोन। बुथारनायनि केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।